आसाम पुलिसनि एग्जामा पस्टपन जाबाय एबा जायाखै। हेल्लो लोगोफोर, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव। दा फाइनालि नोंथांमोना गोबां खोनादों जे आसाम पुलिसनि एग्जामा पस्टपन जाबाय एबा जायाखै होननानै। दा बिदिब्ला जोंहा फैबाय अफिसियेल हम पेजाव। दा बेयाव जेबो आपडेट गैया लोगोफोर, जे नोंथांमोना अफिसियेलि बेयाव नटिस मोनबासो नोंथांमोना फोथायनांगौ जे आसाम पुलिसनि एग्जामा पस्टपन जागोन एबा जायाखै। दा फाइनालि जों हम पेजाव दंखायो, बेयाव जेबो जों आपडेटखौ मोनाखै जे जोंहा एग्जाम सेलेक्ट खालामबा बेबायदि फैनानै जों सेलेक्ट खालामनांगौ, जों लगिन खालामनानै। स' बिनिफ्राय जोंहा रिजाल्ट पर्टेलाव फैनाय लोगो लोगो सेकेन्ड लिस्टआबो ओंखारथ'वाखै। दा बेफोरबायदि माखासे फिसा फिसा बाथ्राखौ लानानै, बेफोरबायदि इस्युखौ लानानै दासिमबो ओंखारथ'वाखै सेकेन्ड लिस्टआबो। नाथाय एग्जामा पस्टपन जागोन ना जामारा बे दायो जेबो फिक्स जायाखै। दा बिदिब्ला जोंहा सिगांनि नटिसखौ नायगोन जे एग्जामा पस्टपन जागोन ना जाया, मोननैसो वर्ड्स लिरनाय दङ। आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ। दानिया जों नायबावनोसै, फैदो आसाम पुलिसनि पेजाव फैबाय जों DGPनियाव। बेयाव फैनाय लोगो लोगो बिथाङा दासिमबो आपल'ड होआखै, बा बिथाङा दासिमबो आपडेट होआखै जे एग्जामा पस्टपन जाबाय एबा जायाखै, बा फेक एबा रियेल। दा बिनि सायाव गोबां गोनो गोथो जागासिनो दङ एग्जाम लिरग्राफ्रा जे फरायनांगौना फरायनाङा। नाथाय नोंथांमोना फरायबाय थायोबासो नोंथांमोना साक्सेस जागोन। स' नोंथांमोना बेफोरबायदिखौ फाजानाङा। जेब्लासिम नोंथांमोना अफिसियेल नटिस मोना अब्लासिम नोंथांमोना फोथायनो नांथ'वा। आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन अब्ला SLPR बेयावनो होगोन। आरो लोगोसे गासैबो लिडारफ्रा एबा गासैबो अफिसारफ्रा बेयाव दासिमबो टुइट खालामाखै आरो आपडेटखौ होनाय जायाखै जे एग्जामा पस्टपन जाबाय एबा जायाखै होननानै। आरो लोगोफोर, बे प्रेस रिलिजआव बुंखादों जे 1:5 रेशिय' केन्डिडेट्स लेंहरगोन होननानै एडिशनेल लेंहरबावसिगोन। बेनो जाबाय सिगांनि गाइडलाइन्सखौ फल' खालामनानै लेंहरगोन 1:5 रेशिय'। अब्ला केन्डिडेट्सआ बारायगोन। दा बेखौनो लानानै बायदिसिना दावराव जागासिनो दङ। नाथाय बे बेसेबां सैथो जे फेक ना रियेल जे लोगोफोर जे एग्जामा पस्टपन जाबाय होननाया, नाथाय दासिमबो बे क्लियाराव फैयाखै। दा बिदिब्ला जोंहा आपकामिंआव मा लेटेस्ट अफिसियेल नटिफिकेसन फैयो, आं नोंथांमोननो डिटेल्सखौ बावगोन। नाथाय जोंहा मोनसे बाथ्राखौ नायनांगौ जे एग्जामा पस्टपनबो जानो हागौ होननानै मोननैसो वर्ड्स लिरदोंमोन, जेराव बे एग्जाम डेटआ मोनसे टेन्टेटिभखामोन। दा एग्जाम डेटआ टेन्टेटिभ होनाय लोगो लोगो चेन्जबो जाखायो। आं बिनि सायाव नोंथांमोननो सिगांनि आपडेटआव होखादोंमोन, जेब्ला नैबे अर्डार फैदोंमोन जे एग्जामा जासिगोन होननानै। अब्ला मोनसे वर्ड्स लिरदों बिथांमोना जे बे मोनसे डेटआ टेन्टेटिभसो, बियो चेन्जबो जायो, माबाफोर जुदि गोनांथि जायोब्ला अब्ला चेन्ज खालामनो हायो होननानै। दा बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायनो एग्जामखौ पस्टपन खालामनो हागौ। जुदि बेफोरबायदि माखासे बेले बेजे बाथ्राया सोलिबाय थायोबा अब्ला एग्जामा पस्टपन जानायनि लामायाव थायो। नाथाय दासिमबो क्लियार खालामाखै जे अफिसियेल नटिफिकेसन होआखै जे एग्जामा पस्टपन जाबाय होननानै। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनखादों माखासे रिटेन एग्जामा जाहैबाय मोनसे टेन्टेटिभ डेट। थ' बेखायनो मे चेन्ज होदों एबा चेन्ज खालामनो हायो जुदि गोनांथि जायोब्ला। जुदि गोनांथि जायोब्लासो। दा बेखौनो लानानै नोंथांमोना कनफिउस जागासिनो दङ जे एग्जामा पस्टपन जामारगोन ना जामारा। नाथाय जोङो फैबाय थानाय समाव जों मा अफिसियेल नटिस मोनो SLPRBआव आरो लोगोसे टुइट खालामनायफोर, अब्लासो जों फोथायनांगोन जे आसाम पुलिसनि एग्जामा पस्टपन जाबाय होननानै। नाथाय पस्टपन जायोबा मोजांसो। मानो मोजां? स' नोंथांमोना फरायनो मोनगोन, टाइम मोनगोन, आरो नोंथांमोना मोजाङै मोजां आनजादखौ होनो हागोन। स' बिनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनि, जे नोंथांमोना साननो नाङा जे पस्टपन जाथारबाय होननानै। जेब्लासिम नटिस मोना अब्लासिम नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय। आरो गासैबो फराय, नोंथांमोना जास्ट एग्जामनि थाखाय फकास खालाम, अब्लासो नोंथांमोना साक्सेस जागोन। दा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लादो। बेबायदि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव।